हाग्रामा महिलारिया बिजेपिया जेबोआनो गैयामोन हाग्रामा महिलारिया बिजेपिया जेबोआनो गैयामोन बिनि दारै राजखान्थियारि शक्तिखौ गोरा खालामनानै आसामखौ खुंनायाव बेसेबां सापर्ट मोनो जुदि साबा एमएलए देरहायोबा गावस्रा बिसोर बिटिसिनि थाखाय नङा बे देरहानाया सेन्ट्रेल आरो स्टेटखौ रुल खालामनायाव गावसोरनो सापर्ट जानाय गतिके बिसोरजों थांगोन नामा जों बिटिसिनि रायजोआ 27 जानुवारियाव बिटिआर सुक्ति जादों दिनै मा दान जुलाइ एकर्डिं बबे क्लजआ इमप्लिमेन्ट जादों गैया सारेन्डार माला जाया एकर्डिं सानथाम उनाव सारेन्डार बिटिसि सुक्तियाव बिएलटिआ माला जाया फेब्रुवारियाव सुक्ति जादों डिसेम्बरनि 6 तारिखआव सारेन्डार खालामदों मानो बे समाव गासिबो जों रायलायलायनानै बुंलायनाय जादोंमोन बा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोनाबो बुंदोंमोन जे एकर्डल' खालामनायजों जानाय नङा इमप्लिमेन्ट खालामनानै देखायाबा इन्टारिम काउन्सिलखौ बानायनानै होआब्ला जों सारेन्डार खालामा हाग्रामा महिलारिया बिजेपिया जेबोआनो गैयामोन नरेन्द्र मोदी बिथांखौ क'क्राझाराव लाबोनानै प्रथम घोषणा खालामदों बिनिफ्राय थै-थां नांफानानै बे बिजेपिखौ सरकार आसामाव गायसनहोबाय खिन्थु बिनि फिन हिसाबै दिनैसिम हाग्रामा महिलारि बिथांनो बिजेपिया जेबो होफिननो हायाखै गतिके दाहारा बिसोरनावसो दं बिसोरनावसो सोंनांगौ दिनैहाय जुदि कन्स्टिटिउसनेलि प्रभिजनआ रोखा रोखा लिरनाय थासेयावबो जोंनि बेलायाव जुदि बाहायजायाबा ट्राइबेलनि प्रटेक्शननि थाखाय आरो डेभलपमेन्टनि थाखाय संविधानिक भावे 6 शेड्यूलाव बे प्रभिजनखौ होनायनि मा मिनिं थागोन दाथ' बे कुइसना बे नों नाय 244 ए आर्टिकेला भारत संविधानाव लिरनाय दंना गैया जम्मु एन्ड काश्मीरा दङमोन माने 370 थाखाय माखासे खामानिखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आखाइ होनो हायाखैमोन जोंनाव जुदि हायो बिसोर मानो हायाखै बिसोर मालाय गोख्रों खौसे सिनसियार बेनिखायनो पार्लियामेन्टआव बिल लाबोनानै चेन्ज खालामनांबाय 370 खौ बिसोरो 244 ए जोंहा दं ट्राइबेल एरियाखौ लानानै अट'नमास स्टेट आसामाव बानायनांगौ 244 ए खौ दिनै एप्लाइ खालामैया बियो भारत सरकारनि जायफ्रा गभर्नमेन्टआव दं बिसिनि बे बुस्थुखौ भायलेसन खालामनाय मावै बिनि थाखाय बिसोर दाय जानांगौ ना जानाङा 244 ए खौ हयथ' एमेन्डमेन्ट खालामनानै 244 ए खौ खोमोरनांगोन कन्स्टिटिउसननिफ्राय आदारवाइज कन्स्टिटिउसनाव दं नालाय आसामाव दाबो जे ओरैबायदि ट्राइबेलनि अथ'रिटि माबा बेवहाय थानांगौ रायजो अधिकार थानांगौ माने अट'नमास स्टेट उइदिन स्टेट बेवहाय जानांगौ होननाय दं जानांगौखौ कन्स्टिटिउसन डाइरेक्सनखौ मानो मानियाखै दा बेखौ जुदि जोंनि गासै ट्राइबेल मानसिया जुदि खौसे जानानै स्टेन्ड होबा आं बारै बारै बेफोर खोथाखौनो बुंदों नोङो दिनै लिरखानाय दं जे जुदि सरकारा 5 बोसोर जानायनि उनाव माबा मोनसे जाहोननि थाखाय जुदि इलेक्सन खालामनो हाया माबाफोर इमारजेन्सि थायो अब्ला बेखौ गभर्नरा 1 बोसोरनि थाखाय एक्सटेनसन खालामनो हायो आरो जुदि बिदिनो 1 बोसोराव सिटुएसना थाबाय थायो अब्ला आरोबाव 6 मास एक्सटेनसन खालामनो हागोन बे लिरखानाय दं बेखौ जुदि नों बेयाव बाहायाबा मानो लिरखो बेखौ ओमफ्राय जिथु माने नोङो 16(2) प्रभिजन 16(2) होनदों जुदिहाय काउन्सिलखौ सहायनो हानायनि आयेनाव बा शेड्युलाव जेबो जुदि प्रभिजन थालाब्ला गैथारलाब्ला अब्ला गभर्नरा गावनो खुंनायनि दायित्वखौ लानो हागोन प्रभिजना दं प्रभिजना मा दिनै एप्लाइ जायाखै माने एप्लाइ खालामाखै पस्ट खालामनाय जाहैदों एप्लाइ खालामाखै बा एस पार बे मथे थाङाखै बेखौ पालन खालामाखै एक्चुअलि बे मोनसे जोंनि सायाव इनजास्टिस आरो बे मोनसे क्राइम बुंनो थाङोब्ला खोथाया जाहैबाय जोंहानो बरायग्रा दं नों मा खालामदा बे न'आव माखासे बरायग्रा दं बेखौनो मोजां जादों होनग्रा दं गतिके जुगे जुगे बे मोनसे जिथु बेड प्रेक्टिस कन्स्टिटिउसननि सायाव गभर्नरा खालामदों बे मोनसे उदाहरन जानानै थाबाय फिउचाराव जेब्ला बिदि जायो दा इउपिपिएलआ होनबाय थादों प्रमद बर' बिथाङा जुदि गाबोन सालायनानै थांबाय थायो नेक्स्ट 5 बोसोराव बे एखे अबस्था सिटुएसना फैयोब्ला बेबो बिनि नामाव सिफाय जागोन मानो हाग्रामा महिलारिनि दिनावबो बे जादोंमोन बे मानोथो माने माबा जानाय माने मा होनो बाहायजाया होननानै माखौ बुंदों बे मोनसे बेड प्रेक्टिस बयनिबो जिबनाव बियो थाबाय थागोन उदाहरन ओंखायनो जों दा कर्ट केस होदों जोब्बाय हियारिंआ जाजमेन्ट होनांगौ जों आसा खालामदों निश्चय जाय जाजमेन्ट होगोन बे कन्स्टिटिउसनेल प्रभिजन नालाय बेहाथ' आरो माने मा होनो बायास टायासनि खोथा गैया निश्चय बेवहाय जों जेखौ सानदों जेखौ बुंदों बे मथेनो बिथाङा रायखौ होगोन बे जोंनि मोनसे एलायन्सआ जोंनि थाखाय नङा एलायन्सआ गुबुननि थाखायसो जोंहाथ' बिटिसि ओनसोलनि थाखाय जोंहा जाबाय बिटिसि इलेक्सन थैथां देरहानांगौ खारन जों मिथिगौ बेवहाय सोरबा बिजेपि खुङोबा बिजेपिनि मथे जुदि सोरबाया सोलिनो नागिरोबा बिजेपिनि हाइकमान्डआ दिल्लीयावसो थायो गतिके दिल्लीनि मानसिया बेवहाय सोर मा रमांगाखौ चेयारमेन होगोन होनबा बिजेपिनि हजोंनिफ्राय मा जानानै दं जोंना बेवहाय जों फाइनाल नांलायबाबो खमलायबाबो आरो जों सिनायनाय मानसि आरो जों जेखौ खालामा बे जायगानि थाखायनो जोङो खालामो जेखौ खालामा गतिके जों नायाबा सोर नायनो बेखौलाय गतिके दिनै नों नाय बिजेपिहा बिटिसिनि कुनु एजेन्डा गैया रन्जित दास बिथाङा खावसे बिजेपि माने बिटिसि गोलैयो मालाबाबो बिटिसिनि इस्युखौ लानानै बियो एसेम्ब्लियाव भइस दैखांफेराखै भवेश कलिता बिथाङा मालाबाबो दैखांफेराखै दिनै दिलीप सयकिया एमपि जादों रमेन देकाया एमपिमोन मालाबाबोथ' नोङो बिटिसिनि समस्यानि थाखाय फान हरनांगौ ओरै हरनांगौ उमुक जायाखै बिसोर दैखांफेराखै होमब्ला दिनैहाय बे माने बिटिसि खुंथायखौ बिसोर मोनोब्ला जे माबा मोनसे खालामगोन बिनि थाखाय सिन्था खालामगोन बे मा दंसा जाहैबाय बिनि दारै राजखान्थियारि शक्तिखौ गोरा खालामनानै आसामखौ खुंनायाव बेसेबां सापर्ट मोनो जुदि साबा एमएलए देरहायोबा गावस्रा बिसोर बिटिसिनि थाखाय नङा बे देरहानाया सेन्ट्रेल आरो स्टेटखौ रुल खालामनायाव गावसोरनो सापर्ट जानाय गतिके जों नायाबा सोर नायनो बेखौलाय गतिके दिनै नों नाय बिजेपिहा बिटिसिनि कुनु एजेन्डा गैया रन्जित दास बिथाङा खावसे बिजेपि माने बिटिसि गोलैयो मालाबाबो बिटिसि
गतिके बिसोरजों थांगोन नामा जों बिटिसिनि रायजोआ बेखौनो बुंदों जे एलायन्सआथ' दं नाथाय बिटिसिआव जोंबो केन्डिडेट होदों बिसोरबो केन्डिडेट होदों मोननैसो केन्डिडेटखौ जों बिसोरनो सन्माननि थाखाय जोङो बेवहाय बिपिएफआ होआखै जों रायलायलायनाय बाथ्रा हिसाबै बेबायदिनो बिजेपिआबो माखासे जोंनि केन्डिडेट थानाय सिटआव बिसोरबो होआखै जेरै हाग्रामा महिलारि मानगोनां बिथांनि कनस्टिटिउन्सियाव होआखै आरो फाफा बिदिनो गोबां समस्थियाव बिजेपिआबो होआखै नाथाय फाइटिंआथ' दंखायो जेराव बिजेपिनि केन्डिडेट दं बिपिएफनि केन्डिडेट दं बेवहायथ' जुद्धआ जाखागोन बिसोर थिरगावोबा ओरैबो थिरगावगोन बिसोरो जुदि थुंग्रिसिबोबा ओरैबो थुंग्रिसिबगोन बेखौ लानानै जानाया स्वाभाबिक आरो बेनि थाखाय देरहानो सोरखौबा जुदि बदनाम खालामोब्ला जोंबो बेखौ डाबल बदनाम खालामगोन खारन बदनामखौथ' होनो माथो गिदिर बाथ्रा जोंहाथ' बदनाम गैसिनबावासो जोंहा बेवहाय लामा माने दरखंनिफ्राय ओंखारब्लानो जि गोदान बुस्थु नुदों बेनो बिपिएफनि बिजेपिनिथ' नङा सोरबा दस्रा हान्जानिथ' नङा गतिके बे बिटिसिनि इलेक्सनाव जागोन स्टेट आरो सेन्ट्रेल लेभेलनिखौ बुंबाय थादों बे थिग दं बिसोरबो बुंदों जोंबो बुंदों बेयाव थिग दं दिनैथ' आरो मन्थ्रिबो दंलायखायो बेवहाय माथो खोथा खिन्थु जेब्ला उनाव मा जागोन होनोब्ला आं बे बाथ्राखौसो बुंबाय थादों उनाव मा जागोन होननायाबो डिपेन्ड खालामगोन गुबुन हान्जानि सायाव खारन बिपिएफआ बिटिसिखौ गारनानै गुबुनाव जोंहा जेबो गैया जों गुबुनाव बयजोंबो माने सब बुस्थुखौनो जोङो बुजाफरायाव फैनो हायो आरोखि नाथाय बिटिसिआव जों रावजोंबो बुजाफरा रानलायनो हाया खारन बेखौ राननानै जुदि सोरनोबा होनांगौब्ला जोंहा मा थागोन जों बेखौनो बेस खालामनानै ओंखायनो जोंनि एलायन्स समाव बयबो जुदि गोसोआव दङब्ला कंग्रेसजों एलायन्स दंमोन नाथाय बिटिसिनि मोनफ्रोमबो समस्थियाव कंग्रेसजों जोङो फाइटिं खालामदोंमोन एलायन्स गैयामोन बिजेपिजोंबो जों माखासे समस्थियाव समान फाइटिं खालामदों नाथाय बिटिसिनि बायह्रायाव जेसेबां जोंनि सापर्टार दं बेखौ जोङो कंग्रेसजों एलायन्सआव कंग्रेसनो होहोदों बिजेपिजों एलायन्सआव जों बिजेपिनो होहोदों गतिके जोंनि प्रब्लेमा जाहैबाय जोंनि भटखौ सोरबा नाङा होनाबा जों सोरनो होनो बिदिब्ला नैबेसो फैगोन इस्युआ जोंनि जेबो खथि जाया बिपिएफआ 12टा दिनै सिट दं गतिके बे 12टाखौ जों जेरैखि जाया लाखिफिनगोन जोङो बेवहाय नांगौबा आरो मोनसे बारा जों खालामनो नाजाबावगोन नाथाय बायह्रानि भटखौ जोङो जाय जोंनि थाखाय बा जोंनि सापर्टारफोरनि थाखाय मोजां एसुरेन्स होयो मोजां खोथा बाथ्रा होयो बा बेफोरबायदि माखासे जोंनि थाखायबो सानग्रा बिटिसिनि बायरायाव थानाय जोंनि माने बिपिएफ सापर्टार ओनसोलफोरनि थाखाय सानग्रा बिथांमोनजों जोङो बुजाफरा खालामनानै होगोन गतिके बिजेपिआ दं होनदों दं जा बुंनांगौ जेबो गैया मोजां जाहाथ' गाज्रि मोननांगौ जेबो गैया गतिके जों जाहैबाय दिनैनि दिनाव दानि बिजेपि सरकारखौबो जों बानायदों हाग्रामा महिलारि बिथाङा जेबो गैया बिराद उदार धोरोमावनो दं 2016 मायथाइयाव हाग्रामा महिलारिया बिजेपिआ जेबोआनो गैयामोन नरेन्द्र मदि बिथांखौ क'क्राझाराव लाबोनानै प्रथम घोषणा खालामदों बिनिफ्राय थैथां नांफानानै बे बिजेपिखौ सरकार आसामाव गायसनहोबाय खिन्थु बिनि फिन हिसाबै दिनैसिम हाग्रामा महिलारि बिथांनो बिजेपिआ जेबो होफिननो हायाखै गतिके दाहारा बिसोरनावसो दं बिसोरनावसो सोंनांगौ जोंथ' होग्रासो मालायनि बांसावनाय बुंनाय बेजों जेबो जाया ना मिडियायाव ओंखारदोंसो ना मिडियायावथ' सोरबाया जुदि ओरैनो बिपिएफखौ माने मा होनो एसे बदनाम खालामनो बा मोनसे गावनि गेजेराव बिसास खोमानो सोरबाया जुदि प्रपागान्डा खालामोबा बेखौथ' लाब गैया आरो जों बेफोरखौ केयार खालामा मानो कनफिडेन्टआसो गिदिर बाथ्रा जोंहा जोंनि टिमाव जों कनफिडेन्ट दं आं बेखौनो होनदों बिटिसि जोनोम होनायनिफ्राय दिनैसिम जों जेरैबायदि मावबोगासिनो दं गासिबो फिथाइ थायनायखौ रायजोफ्रा गावनि मेगनजों नुबोदों दानि जिथु बिटिसि एकर्ड 2003 आव दानि बिटिआर होननानै जायखौ बुंदों लिरनायल'मोन जे भारत संबिजितनि 6थि शेड्युलनि गेजेरजों बे ओनसोलाव बड'लेण्डआव मोनसे टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि मुंनि मोनसे गावखुंथाय गायसननाय जादों लिरनायल'सोमोन अट'नमास काउन्सिल गायसननाय मा टेरिटरियेल काउन्सिल गायसननाय जादों बाखिथ' जेबो गैया बर' रावखौ एसेल' सोगोन लिरनायल'सोमोन सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझाराव गायसनगोन लिरनायल'सोमोन बेबायदि गोबां खिन्थु जों टीम हिसाबै बेखौ मावनानै उइदिन 3 मान्थ मेनि गेजेराव पार्लियामेन्टआव बिल पास जानानै बियो कनस्टिटिउसनेलि रिकगनाइज मोनदों इमप्लिमेन्ट जादों बर' रावा 8 शेड्युलाव मर्यादा मोनदों बिनि उनाव नोङो माने मा होनो सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजिया HRD मिनिस्ट्रिजों बियो माने टेकआप खालामजादों बिनि उनावथ' नोङो डिप्ल'मा कर्स आरम्भ खालामनायनि उनाव बिटेक दिनै एमटेकसिम फरायनो हाबाय बिटिसिआ दिनै सेक्रेटारियेट एसेम्ब्लि गायसनजानानै सेक्रेटारियेटखौ खामसे खालामनानै आरोबाव गासै मोनब्रै डिस्ट्रिक्टआव डिपार्टमेन्टेल अफिसफ्रा साब डिभिजन ब्लक लेभेलसिम दिनै गायसनजाजोब्बाय मोनथाम गोदान डिस्ट्रिक्टमोन बाक्सा चिरां उदालगुरि दिनै कमप्लिट मोनसे फर्म मोनबाय डिस्ट्रिक्ट हिसाबै बेखौथ' जों खालामबोजोबदों जयैनो पर्बतजरा साब डिभिजन जों खालामबोजोबदों इउनिभार्सिटि बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिनिस्वर ब्रह्म कलेज नै दा आरोबाव मेडिकेल कलेजआ एकाडेमिक सेसना आरम्भ जानोसै सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजिखौ आं होनखाबाय एमटेकसिम आरो फिसाखौ आं बुङाखै गोबां दं माब्ला सोर बानायखो बिपिएफ हान्जाया बानायदों जों एसेबां बिपिएफ हिसाबैनो गाव गोजायैनो जों मावबोगासिनो दङ बेबायदियाव आरो जोंनिख्रुइ साबसिन सोरबा दं होननानै नागिरनांगौनि खोथा दं नामा आत्मबिसास जोंहा दं गोसो जायोब्ला हायो नों बर'आव गोसोखां बेसेबां राजनैतिक नेता दं गोदोनिफ्राय बिनि गेजेराव जुदि नायोब्ला बयनिख्रुइबो बर'नि गोल्डेन जुगा
सनालि जुग ना बर' मा होनो सनाथि माने जुगा बे BPF नि जुगानो नङा होमबा हाग्रामा महिलारि बिथांनि चिफ जाजे माने एकर्ड जानायनिफ्राय दिनैसिम BTC जानानै खुंनायाथ' गल्डेन जुग बर' रावा ओइट शेड्युल BTC खुंथाय सांबिधानिक भाबै जिला गोदान बे साहा हाग्राबारि ओनसोलाव बर' रावा ओइट शेड्युलाव हाबनाय इउनिभार्सिटि CIT बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज लामा दालां आरो बहुत मा बिनिख्रुइ गल्डेन आंनो खोन्थालाय जे बबे माब्ला जाया दिनै 2020 नैबे सोलिबाय थानाय मायथाइनि 27 जानुवारियाव BTR सुक्ति जादों दिनै मा दान जुलाइ एकर्डनि बबे क्ल'सआ इमप्लिमेन्ट जादों गैया सारेन्डार माला जाया एकर्डनि सानथाम उनाव सारेन्डार BTC सुक्तियाव BLT माला जाया फेब्रुवारियाव सुक्ति जादों डिसेम्बरनि 6 तारिखआव सारेन्डार खालामदों मानो बे समाव गासिबो जों रायलायलायनानै बुंलायनाय जादोंमोन बा मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोनाबो बुंदोंमोन जे एकर्डल' खालामनायजों जानाय नङा इमप्लिमेन्ट खालामनानै देखायाबा इन्टारिम काउन्सिलखौ बानायनानै होआब्ला जों सारेन्डार खालामा बिनि थाखायनो फेब्रुवारिनि मेआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ खालामलांबाय इमप्लिमेन्ट बिनि उनाव रिक्वेस्ट खालामनानै माने बेखौ मावफुंसिगोन होननानै इन्टारिम काउन्सिलखौ दासिगोन होननानै खावलायबाय बिनि उनाव 6 डिसेम्बराव सारेन्डार खालामबाय BLTआ 7 डिसेम्बर खालि डेपुटि प्राइम मिनिस्टार LK आडवाणी जोंनि मानगोनां तरुण गगৈ बिथांमोननि प्रेजेन्सआव बेवहाय देबरगावनि फिल्डआव माने इन्टारिम काउन्सिलनि चिफ हिसाबै आरो माखासेफ्रा डेपुटि चिफ EM हिसाबै जोंनि चन्द्रन ब्रह्म जा काम्पा बरगयारि आरो गुबुन गुबुन बिथांमोना बेवहाय अटटेकिं लाबाय जै अटटेकिं लाबाय मावबोगासिनो दिनै हाग्रामाखौ माने पावार लबि माबा माबि होननो नागिरो हाग्रामा महिलारिया इन्टारिम काउन्सिलाव डिसेम्बरनि 7 तारिखआव अटटेकिं लानायनि उनाव 2004 नि डिसेम्बर उइदिन 1 इयार 40टा समष्टिखौ बानायनानै आसाम गभर्नमेन्टखौ होनदों इलेक्सन फाथिनांसिगौ थाबैनो खारन जों बयबो बुजिगौमोन बेखौ जुदि इलेक्सन फाथिनानै जों जुदि मोनसे सांबिधानिक भाबै काउन्सिलखौ सालायाब्ला उननि समाव बेखौ नोङो गायसनफिननो हायाबो जानो हागौ ओंखायनो संबिधानिक स्वीकृति मोननांगौब्ला इलेक्टेड थानांगोन इन्टारिमजों जाया हाग्रामा महिलारि बिथाङा जबरदस्त गभर्नमेन्टखौ नारसिनदोंमोन जे काउन्सिलनि इलेक्सनखौ फाथिनांसिगौ ओंखायनो 2005 आव एप्रिल दानाव इलेक्सनखौ फाथिबाय हाग्रामा महिलारिया जुदि चिफ जानायनि सिमां थाबाय थायोमोनबा खनकेश्वर नार्जारिमोन बायदि नोङो 6 बोसोर 7 बोसोर 10 बोसोर बिथाङा चिफ जाबाय थानो हायामोन नामा दिनैसिम हागौमोन 1 बोसोरनि उनाव बिथाङा उदां सोर राजा जायै जादों आरो दिनैसिम हाग्रामा महिलारि बिथांखौ रावबो रायजोआ ज' जानानै मिटिं फाथिनानै फरायनानै डिक्लेयार होआखै जे बिथाङानो चिफ जाबाय थादों इलेक्सन जायै जायै रायजोनि भटजोंसो चिफ जानानै दाबो BPFआ सोलिगासिनो दं आरो जायफ्रा दिनै जेबो जायाखै होनबाय थादों मालाबानिफ्रायनो रायजो राजाखौ बुंगासिनो दं रायजोफ्रा बिसोरनि बुंनायखौ फोथायाखै मानो जेबो जायाखै होनबाबो रायजोआ मोनथिगौ न'निफ्राय ओंखारजेननायनिफ्राय जि कालबारखौ बारजेनो बे BPFआ खालामनाय गावनि गथ' गथाया दिनै जेब्ला गुवाहाटीफ्राव एडमिसन मोननाय नङामोन डिब्रुगड़ इउनिभार्सिटि मोननाय नङामोन तेजपुर सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोननाय नङामोन दिनै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव MA MSc फरायनानै PhD खालामगासिनो दं जायनि फिसाया फरायदों बिसोर मोनथिगौ बे इउनिभार्सिटिनि भेलुआ मा जायफ्रा बे इउनिभार्सिटियाव गाहैफेराखै बिसोर मा मोनथिनो जे बे इउनिभार्सिटिनि दारै मा लाब जादों मा लाब जायाखै गतिके ओंखायनो जोंनि फोथायथिया बे जों गाव गोसो जायोबा जोंनो एनाफ जोंनो रावखौबो नाङा यस जों ज'ज'यै मालायनाव बिगोन दाबिगोन लाबोगोन जेरै एकर्डआव गैयामोनब्लाबो बड'लेण्ड इउनिभार्सिटि बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेजखौ लाबोदों खिन्थु जोङो खौसेयैनो जों मावलांगोन बिजेपिआव हाबनाया नंखाय दा बेथ' हाबनायनि खुनु प्रश्नआनो गैया मानो हाबनो बेवहाय मा मोनहैगोन आरो मोनोबा खेबसेयावनो होथों जोंनोबो डेपुटि प्राइम मिनिस्टार सोरनोबा जों हरगोन गासिबो जोंनो हरबाय थागोन जेरै जों MLA आवबो जों माखासेयाव होदों बबेबा बे जोंनि केन्डिडेटखौ होबानो जाबाय बुजिगोन ना बुजिया एकर्डनि स्पिरिटखौ सावरायनायनि स्पिरिटजों गोबां सोमोन्दो दं आं बेफोर बाथ्राखौ मानो बुङो आं निजे BLT सावरायनायावबो दंफायोमोन आरो BLTनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव आं निजे गासिबावबो दं खिन्थु बेवहाय मानो जों इमप्लिमेन्टखौ मा खायदायै खालामनांदों बोरै खालामनो हादों बे गासिबावनो थायो नोंनि बै समनि सावरायनायनि स्पिरिट जुदि बे सावरायनायनि मानसिफ्रा सासेबो जुदि नेक्स्ट गभर्नमेन्टआव थाहैयाब्ला माने भगबाना दा खालामदों जोंनि एलायन्स गभर्नमेन्ट खिन्थु थेवबो आं होनदों मानिबा जाहोनाव जुदि थाया अब्ला नोंनि BTR एकर्डखौ सोर बुजिगोन बेसो जोंनि थाखाय बयनिबो साननांगौ बाथ्रा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि थाखाय गोबां बिबान दं जाथिनि बियो संगठन आरो दिनै NDPआ डिजल्भ जाजोब्बाय गतिके रावबोआनो गैला एकर्ड इमप्लिमेन्टेसननि मानगोनां प्रमद बर' बिथाङा UPPL पार्टियाव फैबाय गतिके एबसुआल'सो मोनसे रिकगनाइज अर्गेनाइजेसन जानानै थाहैसिगोन लिगेलि जाय अर्गेनाइजेसना BTR एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि खोथाखौ बुंनो हागोन ओंखायनो एबसुनि सायाव दा गोबां रेसपन्सिबिलिटि फैबाय आं सानो एबसुआ बेफोर बाथ्राफोरखौ जुदि सांग्रां जानानै आवगायलाङोब्ला BTR सुक्तिया सुक्तिल' जानानै थायाजासे बियो इमप्लिमेन्ट जागोन आरो जों हास्थायनाय बायदि आरो बिथांमोना बुंबाय थानाय बायदि बर' हारिनि गोबां मुलाम्फा जागोन BTR सुक्तिखौ BPF दोलोनिफ्राय मोजां जायाखै होनना बुंबाय थादों जेबो गैया होनना BTR सुक्तियाव नङा बेखौ माखासे सेन्सआव बेफोरबायदि बुंनाय जेब्ला बिसोर माखासे बाथ्रा बुंनो नागिरो बेवहाय बिनि फिननायाव बुंनो गोनां जादों जेरै होनदों जे BTCनिख्रुइ BTRआ जोबोद गिदिर खिन्थु एकर्डआव मा लिरनाय दं दानि जुदि एक्जिस्टिं BTC
बेखौ बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट होननानै जि बुंनाय जायो बिटिएडि बेखौ दानिफ्राय माने बेखौ माने बिटिआर होननानै बुंनाय जासिगोन नामाल'सो सोलायगोन जेरै राजेननिफ्राय राजेन जागोन नोंथां बुंनानै लाग्रा बायदि रमाकान्त दानिफ्राय रमनि जानो हागौ एफिडेभिट खालामनानै मानसियाथ' बेनो थागोन दा बड'लेण्डआव बेनो थागोन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बेनो थागोन बिनि पावार फांसन बेनो थागोन मात्र बिटिएडि होननायनि जायगायाव बिटिआर थागोन बिटिसिआबो सोलाया माने बिटिसिआ जाहैबाय खुंथायनि नाम गभर्नमेन्टनि नाम खिन्थु बै बिटिएडि होननायासो सोलायगोन अब्ला बेखौ डेफिनेटलि बिराद गिदिर बिटिसिआ जेबो नङामोनब्ला बिटिसि लाबोग्रा मानसियाथ' डेफिनेटलि बुंगोन ना नाम सोलायनायानो देरसिन जाबाय नायो नङा मोनसे नङा नों मोनसे बिराद गिदिर न' लुलांबाय आफाया जेबो खालामाखैलै होननानै बे जुदि अनजालि माने भबन होननानै नाम दोननानै जुदि बुङो आफाया जेबोखौनो खालामाखै बे अनजालि भबना आंसो दोननाय न' लुग्राया देरसिन नाम दोनग्राया देरसिन दा बेबायदि कयेकथा जुक्ति नामाव जुक्ति ओंखायनो बेबो मायाव फैदों इलेक्सननि थाखाय ओंखायनो दहाय होनदों जे जों बर' हारिनि बेलायाव बेखौ राजनितिजों जों लाफानो नाङा आरो बर' हारिनि थाखाय सानग्रा मावग्राफ्रा राजनितियाव मा जादों मा जाया बेखौ सानफानो नाङा भट होनाय समाव ज' जाखोमानानै सोरखौ होयो होबानो जाबाय दा खोथाया जाहैबाय जोंहा बड' एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ नों जायखि जेखि बुङा एकर्डआनो आरो बे एकर्डआव जिखि थायाथों मानो दारि खमा माबा मोनसेबाबो जोंनाव मुलाम्फा लाबोगोन एसेबाबो लाबोगोन नों खिन्थु गिदिर होनोब्ला गिदिर फिसानि बाथ्रा बेयाव बानबुंथाय जानो हागौ बाट माबा मोनसेबाबोथ' जोङो मोनगोन ओंखायनो बे एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनायाव जों बयबो सिरियास जानांगौ आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बिबान लानांगौ राजनितिया बिदिनो जाबाय थागोन राजनितिया जेराव फैयो बेवहाय खेमथानि बाथ्रा फैयो गोहोनि बाथ्रा जेराव फैयो बेवहाय सिख'लायनायनि बाथ्रायाबो फैयो बेखौ नों मालाबाबो नों लुबैनाय बायदि स्लिम जाहोनो हाया आरो राजखान्थियाव थाबा गोबां कमप्रमाइज खालामनो गोनां जायो दिनै मानगोनां प्रमद बर' बिथाङा दिनै एसटि इस्युनि सायाव जेबो बुंफिननो हायाखै मोननै मोनथाम जाथिखौ एसटि होनो नागिरनायखौ दिनैहाय ट्राइबेलनि हाखौ प्रटेक्सन खालामनांगौनि बेलायाव दिनैहाय जेबो बुंथ'नो हायाखै स' बायदि बाथ्रा दं जेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि प्लेटफर्माव बुंदोंमोन स्टेन्ड लाबोदोंमोन खिन्थु दिनैहाय राजनितियाव फैनाय लोगो लोगो बुंनो हाया मानो राजखान्थियाव फैयोब्ला फार्स्ट नों देरहाग्रोनांगोन देरहाग्रोनांगौ भट मोननांगोन भट मोनोब्ला बयबो भटारनि गोसोखौ जै खालामनांगोन आरो बेवहाय नोंनि बर'नि इस्युआ खेबले बेवहाय माने दोनथ'जाबाय थागोन कमप्रमाइज खालामजाबाय थागोन दा दिनैबो बेनो जादों दिनै जुदि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव जुदि नों बाराद्राय थाङोब्ला गभर्नमेन्टजों कमप्लिटआव फैगोन गाबोनहाय बुंनांगोन जे एकर्डखौ जुदि 6 दानाव इमप्लिमेन्ट जायाब्ला जोङो राजा लामायाव ओंखारसै नैबे जायोब्ला ओरै जानोसै कमप्लिटआव फैगोन दा बेबायदि फैनाया राजखान्थिगिरि मानसिनि थाखाय नैबे इलेक्सन टाइमाव उचित नङा स्पष्ट खोथा जुदि उचित नङाब्ला एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ दोनथ'नाय जानोसै खिन्थु बेखौ दोनथ'नो थाङोब्ला सोरनावबा धाक्का नांहैनो हागौ अब्ला बेबायदि खैसाराव जुदि गोलैयो मोनसे परिबेसाव जुदि गोलैयो बिटिआर सुक्तिया माला इमप्लिमेन्ट जाया जुदि इमप्लिमेन्ट जाया दानि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनि क्रेडिबिलिटिया मा थाहैगोन दा बेथ' ओरैनो खारन आफादगिरि जायगायाव गैलाबानोथ' नङा बेयाव से गैया मानो आसु एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव दिनै प्रफुल्ल महन्तनि सेया खाथिला दानि आसुनि दैदेनगिरिनि सेयासो खाथिगोन दा ओंखायनो गासिबो समनि बाथ्रा समखौ जों होसोनांगौ आरो बेनिखायनो राजखान्थियानो गिदिर बाथ्रा नङा राजखान्थियाव सोरबा नङा सोरबा देरहागोन फैगोन बिटिआरनि इमप्लिमेन्टेसननि बेलायाव राजखान्थियारि माखासे माबानि मा होनो रल भूमिका बियो थायो नाथाय बे नङा जे नोंसो जाहैथारनानै नों खालामाबा जानाय नङा खारन नों बेखौ जाहैनांगौआ एफेबां गोरलै बाथ्रा नङा दा ओंखायनो आंनि एक्सपिरियेन्सजों बुंबाय थादों बिएलटिआ जेब्ला एकर्ड खालामदोंमोन बिएलटिआथ' एमएलए नङामोन हाग्रामा महिलारिया जेबो नङामोन खिन्थु हाग्रामा महिलारिया एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोंखौ इउज खालामदोंमोन एमएलएफोरखौबो बा जोंबो सहाय खालामना होदोंमोन खारन जोंखौ बुंबाय थानायाव लाफानायाव आंथ' गासैबो खामानिखौनो मावनो मोनदों बड' एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव एकर्डआवबो इभेन नाथाय बिथांमोनहा 100% फोथायनाय लाखिदोंमोन आरो बिनि उनाव 100% जोंखौनो लानानै खामानि मावदोंमोन जोंथ' बिएलटि नङामोन बिएलटिआथ' डिजर्भ जाबायमोन आरो बेजोंनो बड' एकर्डआ इमप्लिमेन्ट जायै हाग्रामा महिलारिया इन्टारिम काउन्सिलर जाबाय इन्टारिम काउन्सिल जानायनि उनावबो बिथाङा एमएलए एमपिफोरखौ इउज खालामदों दा दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा मालाय साना जासे अकल एकर्ड इमप्लिमेन्टेसन पारपासाव जुदि एमपिखौ बाहायो एमएलएखौ बाहायो अब्ला बेवहायथ' नोङो सोरखौबा निनांगौनि मा बाथ्रा दं बे नङा जे आं उमुगा एमपि जाबा मावगोन जागोन ना जाया बियो माला जागोन आं जायाखौ होना खिन्थु आं खोथाखौ होनदों मा माला जागोन जोंनि गभर्नमेन्ट फैबासो खालामगोन नोंनि गभर्नमेन्टआ माला फैगोन ना फैया माने बे जाबाय इलेक्सन भट गतिके बेसेबां पाब्लिकआ सोरनो मा भट होगोन बेवहाय मा गेरेन्टि दं अब्ला नोङो 5 बोसोर एकर्ड इमप्लिमेन्टेसन खामानि मावला नामा बिटिसि इलेक्सनाव जुदि जेनोब्ला नों जुदि एमएलएआव जेनो आरो मन्थ्रि जानो हाया जाहैयो होनब्ला नों आरो 5 बोसोर आरो हगारबावनोसै नामा बिदि जुदि थांबाय थायोब्ला मा जानो जोंनि एकर्ड इमप्लिमेन्टेसना खुनु राजखान्थि माबानि सायाव सोनारा जासे जोङो गासै राजखान्थि हान्जाखौनो आपिलसो खालामनांगौ जे जोंनि सान्थि आरो जौगाथायनि थाखाय बयबो जोंखौ मदद होनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि बयखौबो लिंनो हांख्रायो सोर थाङा
दुलाराय बर' फरायसा आफादारि सोरखौबा माने गावसोरजों लोगो हमनानै होनो थोनो सोर लोगो हमनानै होआ दुलाराय बर' फरायसा आफादा जुदि होनो जे नैबे मेटारा ओरैमोन एसे हायोब्ला बेखौ बुं रायलाय खालाम सोर खालामा गतिके दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय बे ओरैबायदि जानो नाङा जे जेन'बा मानगोनां राजेन बसुमतारियाल'सो बे खामानिखौ माने मावगोन मालाया मावनाय नङा बे साननायखौ जोङो नागारनांगौ खारन दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ रिप्रेजेन्ट खालामदों आरो जोंहाबो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा जेब्लाबो मोनसे मोजां मोननाय अननाय गोसो गोरबोआव गावनि साननाय जोंनाव बे दङ नोंगौ मालाबा मालाबा जोंबो बाथ्रा बुंनांगौ जायो जेब्ला खायफा बाथ्राफोरखौ बबेबानिफ्राय दोरोदनाय बायदि मोनोब्ला जाहाथे थिगाव थायो मानो बे जाहैबाय जोंनि हारिनि सिनस्रि हारिनि बाथ्राखौ सोर बुंगोन फालाय दा दिनै हारिनि खैफोद आफोदाव सोर गसंथागोन फालाय दुलाराय बर' फरायसा आफादानो गसंथानांगोन नाथाय राजखान्थियाव जुदि जड़ित जानानै राजखान्थि माखासे सुजुग सुबिदानि थाखाय खाबुनि थाखाय गावनिखौ जुदि दोनथ'नानै नोङो हगारना होनांगौ जायोबा हारिया मा जाहैनो हागौ ओंखायनो जोंनि बर' मोनफ्रोमबो आफादानो बर' हारिनि बेलायाव खुनु कमप्रमाइज दा खालाम राजखान्थियाव थानाय मानसिफ्रा गोबां कमप्रमाइज खालामनो गोनां बाध्य जायो राजखान्थियारि हालोदखौ लानानै बेनिखायनो राजखान्थिनिफ्राय मुक्त जानांगौ आरो राजखान्थिनि सुबुंफोरखौ हारिनि स्वार्थजों बाहायनांगौ आरो जुदि बाहायजायाब्ला बे मानसिखौ हारिनिफ्राय जों बयकट खालामनांगौ आंखौबाबो खालामनांगौ हारिया जुदि खहा दङब्ला